आंनि आबा थेख्ला बहा थांमारखोसै बेलाय गथ'आलाय आरो जुदि लक्ष्मण बाबाबो नागिरना मोनबोआबा आङो जों मिजिं बाबुनोसो खिन्थाहरनोसैहाय दा थुनथुलि आइनोथ' खिन्थानो हागौमोन नाथाय आं खिन्थाया दा बेनो खिन्थानाय मानि बे फैब्लाबो सासेयाबो उन फैफालायगोन ना जावैसोआ बेखायनो जेबो खिन्थाया दे नांगौबा जोंनो नागिरगोन आंनि आबा थेख्लाखौ हारसिं बेसेदि खाराव माराव मोनथारखोहाय गोसोआनो थानो सुखुथारासै आंनिया फिसालाया माबा मोनसे जायोबा बायदिसिना गोसोआव साननायबो फैलायलाङो ओरैनो फिसाजोखौथ' लाखिनो हाखियासै जिउखौ बरबाद खालामना लाखाबाय दा आंनि फिसालानि जिउखौबो आं बेफोरबायदि माबा मोनसे जायोब्ला आं माबोरै थागोन मादै लक्ष्मण बाबु मा जाखो बाबु बाबु खबर मोनबायना आबा थेख्लाखौ लोगो मोनदोंना मोनाखै नों बाबु मादै नों जेबो सिन्था खालामनाङा बुंखादोंमोन ना आङो आबा थेख्ला बहा थाङामोन नों आबा सना बहा थाङामोन आबा बेबायदि खालामो दसेयावनो हां थोनो मोनलायदों बिमाया आयै मोनथिगौना आं बेबायदि खालामनो होनना खालामाखैमोन हाबाब होमबालाय बहाथो थांब्रबा नोङो बहा थांब्रबा बेबायदि खालामो हो खालामफेरा कलेजाव थांनाया बिदि जाबाय नोंना नङा आयै माने नै आबा बहा फालथु मारि हैया नोङो हो बहा फालथु मारि हैया बेबायदि खालामबावोबा आरो आइथिंखौनो देफायगोन आं नोंखौ आङो ना आयै मोनसे माने प्रब्लेमाव फासिनानै दङमोन ओमफ्राय आं आब' थुनथुलिनो फन खालामगोन आयै मा नोंबो थुनथुलिनो मानो फन खालामनांगौ नोंसो बेबायदि आद्दा मारि हैनानै फालथु खालामनानै दा नोंबो थुनथुलिजों रायलायनोसै होनबावदों नोङो नङा आयै आंनि खोथाखौथ' खोनासं थेख्ला नोंबो थुनथुलि मोननावसो आलासि जाहैखोमायाखैथ' गथ'आ बेबायदि नङालै आयै अब्लालाय हामाथो मुसिबत बेलाय बुङा मानो खैफोद गोलैया नोंहा दसेनो आरो बिदि जानला मानला थांदोंथ' खैफोदावथ' गोलैखागोन ना खबरदार आरो बिदि खालामबावोबा सिदा डाइरेक्ट कलेजाव थांगोन डाइरेक्ट न'आव फैफिनगोन मानिलाय बेलाय हाब्रे हुब्रे बहा थाङो मादै थेख्लाया जोंना माने बिनि लोगोफोरासो बेखौ माबादोंमोनलै एसे गावसोर लाखिथाबबाय थादोंमोन ना गावस्रा बहाबा थांबाय ओमफ्राय दाना थेख्लाया फैनोबो हाया मानोबो हाया जाबायना गावसिनाथ' गारि दङ बेरायनो जबरदस्ति लांफाथारनानै दाना जोंहा थेख्लायासो फैफिननो जारला जाबायमोन ना आयै मादै आदा लक्ष्मण बाबु थेख्ला एकदम बे खोथाखौ नों गोसोआवनो लाखिथ' दा बिसोरथ' आरो ओरैबायदि मानसि ना मोनथिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखायनो जेसेनो नों सिरि थागोन एसेनो मोजां जागोन नाथाय आदा आइनो खिन्थानांगौमोन ना आब' थुनथुलिनोबो बिसिनि नोजोरा नोंनाव 24 घन्टा थानो हानाय एबारनिफ्राय मानोना नों बिसोरखौ नुबायना बेखायनो मादैनोबो खिन्थाथ'नांला जेबो बेस्रा टेनसनखा बांसिन टेनसन जागोन ना बाबु बेखायनो साइलेन्ट थाथ' दे उनाव मोजां सम लानानै खिन्थागोन जोङो बुङा मानो लोगोफोरजों बिदि बेरायहैयो बुंखाथारदोंमोन आं आबा फाल्थु लोगोजों लोगो दाजा औ आयै बिदिनो जादों लोगोफोराबो ना एकदम थाङा बुंबाबो माबा जबरदस्ति लेंलांथारबाय दाना आंहासो प्रब्लेम जाबाय फैनायाव ओरैनो होननायावसो होनोलै जे अदाबाव संनाया बिराद गोथाव जायो सबसे साबसिन जायो नाथाय आसलियाथ' बिसो अदाबाव हाव गरम बोथोर बिनि सायाव जानो नागिरालाय आंजों बारा ओरैनो न'आव आंगायल'ल' मोनबोखाबाय आङो दाबो आलासि बुरजाखायसो नङाबालाय सङामोन माथो आं बेयाव गेसावथ' माखासेया मोनजोब्बाय नाथाय बेखौ एसे थाब मोननायनि आरो मोनदुआ मोनोना बाराखौबा बेखायनो बन थुसो लागावनोसै आं अरावनो ओमफ्रायथ' आंनि बिजावजालिया दा थाबा मोजां जागौमोनलै माने आंनि हाथरखिया आंथ' मावनायसो नङामोनदांलै बेसेबा मावथिखामोन बेसेरि नाथायबा आरो मा खालामनो खाफाल गाज्रि थाबैनो इसोराबो लांफिनगारबायना बिखौ आंजों थाबा आंहाबो बिराद मोजां लोगो मोनसिगौमोन आरो दा जेबो टेनसनबो जानाय नङामोन माब्लाबा सान गैयाबाबो आं हाथरखिजों जा मोजां थानो हासिगौमोनलै आं न'आव थाथ'नायावनो सङै गोथावबाबो गोथाव नङाबाबो जाजाबानो जाबायलै जाहोबाय थानोसै बियाव बिखुनजोनोबो जै आंना आंनि खामानियाव थाबायना बेस्थ'आनो बेस्थ' बिदिखौबो एखनबा सम मोनाबो जानो हागौना आयौ नै बिहामजो औ आयै हाबाब माथो अदाबावसो संहरबाय नोङो गरमफ्रावनो गेसावनो जानांगौमोन बिहामजो नांबाय थाला दे आयै जोंफ्रा
गोदो गोदायनिफ्रायनो अरदाबावनो जाबोखानाय आरोलाय मा बुंबावनो दे थाब मोनद'आ मोनथारदोंमोनलां बेखायनो अरदाबावनो लागावहरबाय आङो अरदाबावलाय अर ब्लाब्ला मोजाङाथ' मोजां जायो दा नै गरमासो जादों दा दे दा सान लाबोनाय माबाखौनो स्प्राइट बथलखौनो फुरा बरियाखे लोंनोसै आङो आयु ओमफ्राय बिहामजो हारसिं बेखौनो माबाफोर एसे मावनांगौ दङबा आंबो एसे मावफाहरनोसै साननानै माबादोंमोन आङो ओइ मोननायाथ' मोनजोबखाबायानो बे सानासो बे ना गोरलै गोरलैखौ मानो लाबोनांगौथाय बेखौनो बासिनायावनो जि टाइम थांबायना आबा जुनानो माया बेसे हारसिं जायो नों मिथिगौ ना बेसे दुखु मोनो आङो बेखायनो बिदि दा खालामदे आबादे बिखा खाब मोनो माया गिनाय मोनो जागोन दे आयै आं आरो बिदि माब्लाबाबो खालामला दे जाबायसै मादै दाथ' थेख्लायाबो फैफिनबायना बेना लोगोफोरासो गाज्रिलै थेख्लायाथ' बिदि नङाना दा बिसोरबो जबरदस्ति लेंथाबथारबायबा बेबो एसे ओरैबो जाया जाबायदां बेस्रा औहाय बाबु लक्ष्मण नों थानायखायसो नङाबा आंहाबो ओरैबो जाया जालायलांथारबायमोन हारसिं मा खालामगोन मा मागोननो दा नों थानायखायसो आं एसे मोजां मोनबावदों गोसोखौ बाबु हारसिं मोनद्रायाखै औ आदा लक्ष्मण थानायखायसो आं दिनै बासिबाय नङाबाथ' बिसोर आंखौ मा खालामगौमोनथाय ओइ मादै नोंबो जे आरो नांगौ समावलाय आंखौ मोनखागोन ना नोङो आं बुंखादों माथो आंबोथ' बे न'नि मानसि बायदि बे न'खरनि मानसि बायदियानो जाखाबायना दाथ' औलै आदा लक्ष्मण नोंना जेब्लायबो नांगौ समाव फैसनमारो ओमफ्राय दिनैथ' आंखौबो नोंनि थाखायसो आं न'आव थाब सफैबायना नैबे आदा लक्ष्मणआ जेब्लासिम नोंजों थागोन नोंसोरजों थागोन ना नोंसोर गिनो नाङा जेबो आं अराय नोंसोरजों थाफाखागोन ना बाबु ओमफ्राय आबा थेख्ला फैनानैसो जा मोजां मोनबाय आं गोसोखौ दायो आरो नोंबो दिनै ओंखाम जालांमारदो जोंनाव नाङालै मादै नाङा मानोलाय ओंखाम जालायबावनांगौ जाखो आंलाय आदा लक्ष्मण नों थाथ'ना दसेबाव जोंनाव ओंखाम जानानै थांना नङाबा दिनै हरसेखौनो थालां थालांदो बाबु थालांबालाय आङो माबा दा बेदर फवासे नङाबा आधा केजि लायनोसै जालांदो बाबु दाथ' दे र' नै आङो सा एसे जानायनि आदा लक्ष्मण नों थाबाना आं एसे मोजां मोनदों ओमफ्राय आं जा गिनाय मोनबाय आइनो खिन्थानांगौमोन ना आब'नोबो बिसोर मालाबा आंखौ होसोफिनबावबालाय जेबो गिनाङा आं दंना नोंनि नोंदाया आब'नो थुनथुलिनो खिन्थाथ'नाङालै बाबु मामलाया एसे गरम जागोन ना नङाबा ओहो आदा आंनि आब'आ बेबायदि नङा आंनि आब'आ गाज्रि मानसिखौ हमनो हाखायो आरो जायजों बेजोंनो गिलाबायाथ' आंनि आब'आ आब' थुनथुलिखौ नों मोनथिया खोमादां नाथाय बियो ना हमखागोन बिसोरो आं खिन्थाबानो बिसोरखौ बेखौनोथ' आं लुगैया बेबायदि जायोबा प्रब्लेमा बांगोनसो दे खिन्थागोन जोङो नाथाय माब्लाबा दे दिनै नङा सम मोजां लाना खिन्थागोन मानोना नोंनि आब'आबो पुलिस नालाय मामलाया बिराद गरम जागोन दा खिन्थायोब्ला आरो नोंबो दासो खैफोदनिफ्राय बारग'ना फैनाय बाबु जेबो रिस्क लाजाया बारा मिथिबायना नाथाय आदा दे जेबो नाथाय नंला दे बाबु जोंथ' दा मोनथियाबो बिसोरबा माबायदि मानसि आरो एसे गिनोबो नांगोन ना बिदि मानसि बेहायथ' बारा रायलायबो जालाना बेनोथ' मा नुनांगौ मा नुफ्लांखो नों थेख्ला दिसटाबलै लोगोफोर खाथियाव माबा एकदम मेसिन सालायलायबाय नालाय बोरैबा भइसआनो गाज्रि खोनाजोबसिगोनलाय लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननांला भइसखौ आरोना जेरैखि जायाबाबो बोरैबा बिराद साउन्ड जाजोबखायो मेसिनानो जायखियानो जाया लोगोफोर अब्लाबो बानायसाबनोसै खोनालै जायखिया बुजिबानो जाबायना एसे साउन्डआ फैसाबबानो जाबाय आरो आंना दिनै टाइमाबो बिराद खम माने बानायनो आरोना लोगोफोर भिडिअखौ अब्लाबो टाइम खमबाबो आं बानायसाबबाय जाखिनि हायो नोंथांमोना बेखौनो नायलांसाबदो लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया मोनखाजोब्बायमोन बे माखासेया दालि लाब्रा मोनजोब्बाय आयै गेसावनो संहरजोब्बायलां दा नै बे अमा बिबुखौल' एवगासिनो बिबु बिथै बिखा अमा हान्थु अमा लान्जाय अमा खर' अमा खोमा मा दं आरो लगाय मोन्देर बिनिफ्राय दा बरियाके बिथै होननानै बरिया बानायबाय आङो दासिया जाहैनोलै आयै आबैमोना ओमफ्राय आफायाबो जानो बुंबाय थादोंमोन आफायानो लाबोदोंनो औ सोराङा जानो गोथाव मोनथारो दे अब्लालाय बेखौ एसे एवहरनानै माबानोसै आङो बिहामजो दे अब्ला आं नैबे बेदरखौ सुना लायग्रोनो नों एरनानैल' गालांदो जोंना जायख्लङा अमाखौ बारा बिदि माबाखौ जानो नागिरा ना बेखायनो नैबे दाउखौ एवहरसां दे होमबालाय बिहामजो बेखौ बानायखांबानो बारा जेबो बानायनांलाहाय अबाव जाबजोबबानो जायो जोंनालाय आरो आलासिबाबो न'निनो जाखायोबालाय औ दे आयै हनै बेयाव जागासिनो बेबो अमा बिथै बिबुल'सैसो ओमफ्राय दा मोनबाथाय जमा जानोसै जोंहा आयै बिहामजो
हारसिङैनो गोगोम गासिबो मावजोबखाबाय माथो नोंनो। जेबो नङा दे आयै, बेफोरलाय मा मावनानै दसेनोबा जोबजोबो खामानिया, टेनसन नट। दे होमबाना आं बेदरखौ माबाग्रोनोसै। मोजां थानाय गथ'आ माबाबाबो रायलायनायफ्रा एसे बिदिबाबो गथ'आ मावनाय दांनायावबो मोजांलाय। अन्थाव बाथाव मोनथारो आंहा एकदमनो। बेबायदि फिसा हिन्जाव मोनबा बेसे मोजां जागौमोन। आंनासो इलिसा बिदि जानो हायासैहाय। ना ओरैसो जायो ना ओरैसो जायो, जेथिंनिबो जाना थायासै। साननानै नायब्ला जुरिनानै मोजां जाबायहाय। ओइ मिथुआ जा मामा फैनायावनो उथियासै नों। उथि मामाय उथिदोब्रा दे। बिराद गोदो उन्दुलांबायलै आब'। खरा रायलायबाबो सिखारबावासै नै जोंना। जोंना उन्दुगा दुगाथारालाय मिथुआ। मामा फैनायावनो सिखारबावासै। मालाय अखाफोर नोंहासो बामबाय थानो मोनोलै। आंबो बामनो मोजां मोनदों मोननायालाय। आरो आगोलावथ' ना आं उन्दै गथ' होनबाथाय एकदम गोजानाव थाखायोमोनलै। हा नंगौ? दा मामायखौ बामनानै मोजां मोनबाय आरो? माथो मिथिसारसना। आं नोंनो माबा माबि लाबोनो सानदोंमोन, नाथाय आं दिनै बेयाव फैनायनि प्लेन गैयामोन ना। हरखाबैसो फैनाय जाबाय दा। जेबो नङा दे मिहिराखै। नों फैदों आं मोजांसो मोनदों। औ ना बाजै, आंथ' लिंथाबबाय थानायखायसो, नङाबा फैयोना फैयामोनथाय दिनैबा। आइखौबो लोगो मोनासै। माबा जों बेयाव फैबायना, दाबा न'आव थांखो ना माखो? औ थांबाय आइया नानि। ओमफ्राय हाथायाव माबा माबि लाबोदोंहाय। जोंनोबो मेथाइ एसे होलांबाय। बेखौनो आं साहाजों माबानोसो लाबोनोसै र'। आगै गोबावजों फैनाय, ओंखामखौनो जालांदो। जेबो गैयाब्लाबो ओरैनो जाबजोबबाबो। नोंगुमैयाबो दा न'आव गैया। आंनि दाउ माबा एसे फिसिनाया देरखाबायमोन। बेखौनो आङो माबा होनोसै। एसे ओंखाम जागोन ना? जोंनावबा जानोसैबाय थाबाय गैया, साहाल' लोंबाय। इस माखौबा? दालाय नङा, आंबो ओंखाम जानो थिनदोंमोन दा। गावहा जाबावलायासै। आं दा मोनायाव खथ्थ' मोजां संगौमोन। आं ओंखाम जानो होनना फैयाखैलै जाम्बि, दसे बेरायनोसै होनना फैदों दा। दे आरो टाउननि गथ'थ' बहाथो जों फैनायावलाय ओंखाम जागोनब्रा नोंलाय। होद जाम्बि बिदि नङा। बिदि नङाब्रा, बिदि साननाङा। आंबो ओरैनोसो बुंदों दे, मिथिगौ। जबरदस्तिखौलाय आंबो बुंखायाना माब्लाबाबो। अके दे आब' जागोन दे। नाथ' आं नोंसिनाव जागोन ना नोंसिनाव जागोन? आगै मिहि नोंहाबो जानाय नङा दे अखाफोरखौबो। आङो होनाखैमोनलै बेखौ आब'। हाब माथो होनबा बिनानाव लिंसै नामाथाय दिनैनिफ्राय? आंबो बोरायाखैलै ने आब'। जाम्बा बहाथो बोरायलायखो नोंलाय? दासो 22 बोसोर जाबाय। आंना 20 जाबाय बाजै। होमबा बाजै आङो साहाखौ लायग्रोनोसै दे। दे लायदो नानि, आं जामथाबाय। बनासो जारला जाथारो जोंना। गेसखौबो दाबो गैया, सोना होआ नोंगुमैया। खस्थ'लै आब' ने? दा माथो बुंबावनो आरो नोंनि संसारखौबो। बे आदाखौबो दाख्लैनो बुंखादोंमोन आङो। मैया अखा हाबायना आरो बनाबो सिखागोन। ओमफ्राय बनखौबो सिननोबो होयो, ओमफ्राय फोराननायनिफ्रायनो थिखोनोबो नागिराना बेबो। बादुलाथार नामालै नोंदैयाबो? बिदिनो एसे। थाथ' दे आं सा लायनि। साहायाथ' ओमफ्राय नोंसिनावबो लोंबाय, बेहायबो लोंसै। बोरै जाबावगोनलै, साहायानो साहा माथो। जेबो नङा दे, माथो जानो। नोंलाय फैबाय थायाना? बेनोथ' आरो। नानि, मेथाइखौ आं प्लेटाव माबाखाबायमोन। दा मावजिसो फैलायलांगोन। दे थाब लायनानै फैदो। जागोन बाजै। ओइ लिसा। आयौ, ओरैनो बाबाया दासो उन्दुदोंमोन। आंखौ सिरा लादों मा सानदोंलै? आंखौ बारे फन हरबायानो थायो नोङो। दिनैथ' ओइ लिसा, नोंनि मा जाखादों आंखौ जे नों एसे फन हरबाय थानो हो? जोंदाव नों दिनैबो लोंनानैसो फैलायबाय नामा? ओमफ्रायथ' आबाया दासो उन्दुदों, नों एसे सिरि सिरि रायलायना। मा सिरि रायलायनांगौ हो? मा सिरि रायलायनो? नों आंखौ फोरोंनो बेथि, आंखौ फोरोंनो नों। ओमफ्राय नों फैयो मानो लोंना फैयो दे? दहायबो मिथिगौ ना नोङो, आं नोंखौ बेसे नेबाय थादोंमोन। न'आव आलासि फैदों, नों फैनांगौमोन ना दहाय, आं फन हरबाय थाबाय। बेखौबो नों हमा? मानो लोंना फैबाय थायो नोंलाय सानफ्रामबो? थोद सिरि था। आरो आंखौ जानला मोनला बुंबाय थानाङा। आंनि लोंनाय, आंनि फैसाजों लोंदों। नोंहा मा नांजादों? नोंनि फैसा? दाख्लै आं दोनथुमनानै दोननाय फैसाखौसो नों लानानै थांबावदों, मिथिबाय? बेखौ आं बाबुनि थाखाय दोनदोंमोन। माबा नङा एखनबा माबा नांब्रबगौ जायो। साला मा बुंबाय थादों बे आंखौ? जोंदाव फाग्ला जाबाय नामा?
आंनि लोंनाय आंनि जानाय आंखौ नों माथा गरम खालामबाय थाग्राना र' गोरोब्रा मा दं खाथियाव मा दं बिखौ नोंखौ दिनै खेबसेनो थांलायनो होखागोन आं मोनथिबायना नों आंखौ बेबायदि बुंदोंथ' आरो बे गथ' सासे फैसा जानो फैग्रा बेखौबो बिमा फिसा सानैखौबो दिनै बिमा फिसा सानैखौबो गोसोबा दिनै फोजोबथारगोन आं नोंसोर सानैखौ सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मोजांबाबो गाज्रिबाबो माने दसे समखिनिबाबो होनाय जाबाय लोगोफोर आरो जायफोर जुदि गोदानै नायफैदोंब्ला नोंथांमोना अननानै नायनानैल' दाथां चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर लोगोसे आरो जोंनि बावगार हायैनि चेनेलखौबो जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन बेखौबो साबस्क्राइब खालामना हैथारदो सनामोन बारा बुरजा नांला एसेल' नांसिगौ आं मिन्थिखायो नोंथांमोना खालामनो हाखागोन होननानै दे लोगोफोर बेखायनो लासै लासैबाबो जेसेबां हायो थाब थाबनो बैखौबो एसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर अके दे होमबा जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो लाभ इउ जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो मर्निं गुड मर्निं लोगोफोर जाबजोबाबो दिनै होसाबनाय जाबाय बाय बाय लोगोफोर बांद्राय बखिबायबो थाला आं थांथ'नोसै दिनै जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय